Hello guys, नै दिदोम ब्लगा फैलायबाय। आं दा थांनो नागिरदों अदालगुरियाव थांनाय बेरायनायफोरखौ देखायगोन आं ब्लगाव। नै दा बास स्टेन्डआव सफैखाबाय आङो। मानो होनबा गुवाहाटीयावसो फैग्रोदोंमोन नालाय, ओंखायनो गुवाहाटीनिफ्राय गाखोनोसै। बासआथ' डाइरेक्ट तेजपुर खारनायनो अदालगुरि टाउनाव हाबलाङो, ओंखायनो नैबे बासजों थांसै। गाइसमोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबा। गाखोबाय। पेसेन्जारानो गैया नै, खालिथार सानैल' जों। नै जों दा अदालगुरि टाउनखौ मोनफैबाय। नैथिं अदालगुरि टाउना सिंजों थाथारबाय बे मार्केटआ। दा लोगो लांफैगासिनो दङ। नै जोंखौ लांफैग्राया नायलाय मोखाङा एसे बिसिनाव थाहैनोसै। अदालगुरि टाउन गेजेर थांगासिनो। नैबाबो गेजेराव बिबार गायबा बिराद मोजां जागोन। अदालगुरि बर' गामि बिराद मोजां लामाया। जोंनिजों सेम हानो औवा बे गासिबो बर' गोजाखादा ना मिक्सार? गामियाव बिराद मोजां ब्रिज दङ। मा दै होनो बेखौ? बलन्दि दैमा। दैयानो गैया, ओमफ्राय एफा गिदिर ब्रिज बानायबाय। आयै स्टिलल'नो। नै जों दा अदालगुरियाव सफैबाय। सफैनानै लोगोनि रुमाव दङ नै। ओमफ्राय दा बेलासिनि नै भैरबकुन्द बेरायहैनो नागिरदों। नै भैरबकुन्द नायनो लिंबाय थाग्राया लाजिफ्लादों। होमबा देखायलांसै आं गाइसमोन सोर नुवाखै भैरबकुन्दखौ, मा दङ नायलांबाय थादोल'। नै मालाय स्टाइल नायगासिनो दङ। भैरबकुन्दआव थांनो देलायगासिनो दङ। भैरबकुन्दआव थांगासिनो दङ। देंखो जोंहा मानसिफ्रा गासिबो। लामाया बिराद मोजांखा नै। दसेनो सहैगोन जोङो, 15 किल'मिटारल' जों थानायनिफ्राय। बे भैरबकुन्द मार्केट। नुफैबाय दा हाजो गावनाया।
एसे बिलाइ अखा हाबा एसे थाजासिन भुटान नै हाजोआ बेनो भैरबकुन्द हाजो भैरबकुन्द पिकनिक स्पट हनै बैयाव केम्पिं थानो हागोन न' लुगासिनो दङ नैथिं थाबाय दै र' दैखौबो देखायगोन आं नोंसिनो खैरी बागान बियो नै दैया बेनो पिकनिक जानो बिराद मोजांखा दैयाबो हनै साइडजों जागासिनो दंबावोसो हरै बारै नै दा जों एसे भुटान बर्डाराव हाबहैनो नै दा हाजो मानखोगासिनो दङ जोङो दसेबाबो बर्डाराव लामाया जावख्लायगासिनो दं बानायगासिनो दं हेलौ ओइ नै आं माबायावसो माबा आदों साहासदों आं खोनादों ओइ ओइ नेटा बिराद स्ल'लै दिं ब्रिज होद बारा गोजान थांजानाय नङा दां आयौ आं थांलालै ओहो दैया बिराद मोजां नै दैयाव दुगैजागौमोन गामसा लाबोबा बैथिं हाजो ओरै थांनानै ब्रिजजों गिदिंनानै थांसै नै बै ब्रिजजों अरुणाचल बर्डार भैरबकुन्दखौ बारनानै फैबाय जोङो नै गोबावजों फैनाय नालाय नायलांखानोसै होननानै होमबा गाइसमोन भिडिअ बावनो फोजोबनाय जाबाय जों दा फैफिनबाय थांनानै बाय बाय लाभ इउ गाइसमोन